खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटी हालामनि लुइटपार गामियाव बाथौ थानसालि लुफुंनो लानाय गाहाय खुन्थियाखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि आखाइजों गायसननाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे गोथार बाथौ थानसालि गायसननाय हाबाफारिखौ गुवाहाटी नोगोरमानि नुनमाटी लुइटपार गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा गोथार बाथौ आरज गाबनायनि गेजेरजों मोजाङै मोजां मावफुङो। गुबुन फारसेथिं बे एखे हाबाफारियावनो ठिकादार चक्र बर' आरो इन्जिनियार मृपेन बसुमतारी मोना बाहागो लानाय दिनैनि बे बाथौ थानसालि लुफुंनाय गाहाय खुन्थिया गायसननायजों लोगोसे इयुनाव मावनो लानाय माखासे बिथांखिनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया ओरैबायदि बुङो। बाथौ गौथुमनि दिनै बे लुइटपार बाथौ थानसालि बे गामि आफादनि आरो लोगोसे बे इन्डिजिनियास ट्रास्टनि बे गेस्ट हाउस लुफुंनायजों लोगोसे बेयाव ब्रह्मपुत्र भिउ पइन्ट मोनसे खालामनायनि मोनसे थांखि लादों आरो बे लेखायै दिनै गाहाय खुन्थिया बाथौ थानसालिनि थाखाय जोङो आलासि लिंनानै लाबोदोंमोन। बे जाबाय बर'निनो माने बाथौ थानसालि दुलाराय बाथौ गौथुमनि जायखिजाया गामि ओनसोल आरो लोगोसे जिल्लाफोरनि गाहाय थानसालिफोरखौ WBTनि थ्रुयै लुफुंनो लानाय जोंनि गेजेराव हांख्रायनानै लाबोनाय चक्र बर' बिथां दंफैयो आरो बे बाथौ थानसालिफोरनि मडेल खालामनाय आर्किटेक्चार इन्जिनियार मृपेन बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दंफैयो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे समाव दिनै बे गोथार बुब्लि गोथार सानाव दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायनायनि हाबाफारियाव आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आरज हानजाजों लोगोसे बे लुइटपार गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ जों दिनै मावफुंनाय जादों आरो बेवहाय थानाय गासै बर' रायजो राजाजों लोगोसे आरो बेवहाय जोङो इन्डिजिनियास ट्रास्टनि बे गाहाय मावखुलि लोगोसे बेवहाय ब्रह्मपुत्र भिउ पइन्ट मोनसे खालामनायनि प्लेनिं खालामनाय जादों आरो बे मास्टार प्लेनिंआ खालामबाय थादों आरो बिनि थाखायनो जों दिनै गाहाय खुन्थियाखौ थानसालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों। गोजोन्थों, खुलुमबाय।